So hello lwgwpwr, good afternoon to you all. That good afternoon जाबाय lwgwpwr. तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों lwgwpwr. दिनै भिडिअ ओरैबायदि रागा जोंथाव दुखु नांथाव. तो जोंनि बर' हारिनि गेजेराव बियो माने गोदान नङा, माने सिगांनिफ्रायनो जाबोबाय थानाय मोनसे घटना. तो नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ lwgwpwr. आं दिनै मानि थाखाय मा बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ lwgwpwr. तो आंनि बुंनाया ओरैबायदि दुखु lwgwpwr दिनै माने नोंथांमोना थांनायाव नायनानै बुजिखाबायना. तो सानै गथ' जेवजा बिनि बिमाया माने रं नाम्बारजों खारदों माने थांदों नै बेफोरबायदि खोनादों. आं ससियेल मिडियायाव नुनो मोनदों जे फेसबुक इउटुबफ्राव नुनो मोनगासिनो जे खारनाय नाथाय दिनै आरोबाव जे बे जेवजा गथ' गोरलैनि बिमा जे खारनानै दङ, आं बेखौ जोबोद दुखु मोनदों आरोना. मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा बार हाजार बार लाख जाबोबाय. लाखथ' नङा हाजार आरोना. तो मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जे भाइरासआ जाखो, जे बेबो हिन्जाव खारनाय फिसा फिसौ गोनाङानो आरो हौवाफोर फिसा फिसौ गोनाङानो हिन्जाव लानानै खारनाय बार दुखु मोनो आरोना lwgwpwr. बे बिखायाव आंना गाबखांनाय फैयो. मानो होननानै बुङोबा आं दा 24-25 इयार्सनि मानसि, थेवबो आं दासिमबो बिमाखौ नागिरो, बिमाखौ नांगौ आंनो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा. आरो जेब्लायबो प्रब्लेम जाबाल' नङा, जेब्लायबो आंनो बिमाखौ नांगौ. तो नाथाय बै गथ'फोर जे जेवजा बिसोरो दासिमबो बोसोरसे बा बोसोरसेनो जायाखै, अब्ला बेफोरबायदिनो बिमा नांगौना नाङा lwgwpwr? आं दुखु मोनो आरोना. दिनै भिडिअखौ आङो बानायनांगौ जादों मानो होननानै बुङोबा आं दुखु मोनदों बे गथ' गोरलैफोरनि थाखाय. सानै गथ' गोरलैनि थाखाय आं दुखु मोनदों. आरो बेनि नङा, जेसेबांनाखि खारजादों गथ'फोर, बिमा खारजानाय बिफा खारजानाय, आं बिसोरनि थाखाय दुखु मोनदों. तो हिसाबाव बेफोरबायदि जानो नाङा जोंनि बर' हारियाव. मानो बार हाजार बार जाबोबाय बेफोरबायदि गावनि गथ' अन्थाव बाथाव अनजालु अनजालिफोर गथ'फोर, अन्थाव बाथाव गथ'फोरखौ बेफोरबायदि गारनानै मानो खारो, मानो हौवा लानानै खारो? मा बिसिनाव गोजोननाय दं नामा? न' नेभार. बिसोरो माब्लाबाबो गोजोननाय गैया, बिसोरनि लाइफआव माब्लाबाबो गोजोननाय गैया. आं बेखौ डाइरेक्ट बुंनो हायो. बिसोर थैजासिम गोजोननाय गैया. मानो होननानै बुङोबा गावनि गोरबोनि गथ' बिखौ बियो गारनानै थांबाय, अब्ला बियो मारै गोजोननाय मोनलायखो? सोरबा बिमाया बुंनो हागोन आंनि गथ'खौ आं गारबोनानै मोजां मोनबाय बा गोजोनबाय, बुंनो हागोन. सोरबा बुंनो हायोबा आं दानो थैगोन, आरो सोरबा खालामनो हायोबा दानो थैगोन आं. सोरबा बिमाया गोजोननाय मोनोबा गावनि गथ' गथायखौ गारनानै. आं दिनै दुखु मोनदों lwgwpwr. दिनै बे भिडिअखौ बानायनांगौ जादों जे सानै गथ' गोरलै अन्थाव बाथाव आरो फिसाया दायो बेसेबां खस्थ' दुखु सहायनानै दं. दुखु सहायनांगोन. मानो होननानै अन्थाव बाथाव गथ'फोर आरो बिसोरनो बिमा नांगौ, आहार जानांगौ. सोर होगोन आहार? आरो मोसौ गाइखेर मैसो गाइखेर बेफोरजों बिसोरो सहायनो हागोन नामा? तो बिमायानो बुजिनांगौ खमसे खम. lwgwpwr नोंसोर मानो बुजिया दिनैसिम? मानो बेफोरबायदि गाव गावनि हौवा हिन्जावफोरखौ मानो गारना खारो गावनि गथ' गथायफोरखौ? एक्चुअलि हौवाफोरखौ आं हिन्जावफोरखौ आं बुङा, जे गावनि गथ'खौ गारनाया मोनसे बहुद बेयो पाप आरोना. अन्थाव बाथाव गथ'फोर बिसोर इसोरासो जोनोम हरदों, बिसोरनो नांगौखायसो हरदों. नोंनो नाङा होनबाथ' इसोरा हरामोन ना. तो नंगौना नङा lwgwpwr? कमेन्ट खालाम. तो नोंथांमोना माब्रै मोनदों माब्रै मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालाम आरोना. आं दिनै जोबोद दुखु मोनदों, गाबखांनाय फैदों. दिनैल' नङा, सिगांनिफ्रायनो जे साबैसे माने जोंनि बर' बिमाफोर खारदों, जे बर' बिफाफोर खारदों, आं जोबोद दुखु मोनो. दस्रा गाज्रिखौ मावबाबो माने बेफोरबायदि गावनि गथ'खौ गारना खारनाय, गावनि फिसायखौ गारना खारनाय, गावनि हिन्जावखौ गारना खारनाय, आं जोबोद दुखु मोनो lwgwpwr. तो बिदि जानाङा आरोना. माने नोंथांमोना बेलेग गोरोन्थिखौ मावबाबो बे गोरोन्थिखौ दा माव. मानो होननानै बुङोबा बयनिबो गोसोआव गाबखांनाय बे गावनि बिमाखौ नागिरो. नंगौना नङा lwgwpwr? तो थेंक इउ सो माच lwgwpwr. आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बे दिपालि ब्रह्म बिथाङा दि गावनि फिसा जेवजाफोरखौ गारनानै खारबाय, बियो गोजोननाय मोनगोन नामा? मोना. 100% नेभार. थैजासिम टिल दि एन्ड अफ हार लाइफ बियो माने गोजोननाय मोना. गावनि थैजासिम जिउआव बियो गोजोननाय मोना, माब्लाबाबो मोना. नेभार.
थ' बेनो आरोना दिनै भिडिअ लोगोफोर नोंथांमोना मोनसे लेसन जे मोनबाय जानो हागौ जे नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ एसेबाबो जे गावनि गथ' गथायखौ गारोबा गावनि फिसाय बिसिखौ गारनो थाङोबा माने मालाबाबो बियो गोजोननाय मोना बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना माबोरै मोनदों जे नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन बुजिबा नोंथांमोना कमेन्ट खालामहर थ' बेनो आरोना नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामहर गाज्रि नङा थ' बेनो आरो थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आं बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि थाखाय आंनाबो गथ' सासे दं आंनि फिसाजो दं आं जोबोर अनो आरो आं माब्लाबा बुंनो हाया आंनि फिसानि आं गोजान जानो हाया आं बेखौ बुङो डाइरेक्ट थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय लोगोफोर सि इउ इन नेक्स्ट भिडिअ बाय बाय